जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ जोङो फार्स्ट टाइमनि थाखाय XNDB वेलफेयाराइजेसन तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो जोंनि 30 नं गरायसर समष्टिनि UPPL ग्रुपफोरजों बा UPPL लिडारफोरजों दिनै मोनसे सावरायमेल लानाय जादों। बे सावरायमेलाव जों जिखिनि बाथ्राखौ सावरायबाय बा जिखिनि हाबाफारि लानानै जोङो सावरायबाय बेयो जोबोद मोजाङै जाफुंनानै थांबाय आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समफोराव गासै बिथिंखौ नायनानै जोंनि XNDB वेलफेयाराइजेसननि सोद्रोमाफोरा आरो लिडारफोरा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैबाय थानाय जितु बिटिआर इलेक्सन बेयावबो जोङो UPPL हान्जाखौनो मदद होगोन होननानै बा हेफाजाब होगोन होननानै जोंनि XNDB वेलफेयाराइजेसननिफ्राय सावरायनानै थिरांथा लानाय जायो। बेसेबांसो XNDB दिनैथ' जोङो गासै एकुरेट जोङो साननाय जायाखै जोङो थेवबो 80-90सो जोङो जमा जानाय जादों बा खौसेयै जों सावरायलायदों। बेयाव जोंनि XNDBनि जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसनानो जा एक्सग्रेजियानो जा गासै जोंनि थालांबावनाय XNDBनि जिखिनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां दं बेफोरखौ सावरायनाय जादों आरो बेबायदिनो इन्डिभिजुवेलि जिखिनि जोंहा मोननांगौ बा जों जायफोरा न'खरफोरा गोरिब बेफोरो माबायदि सुफुंजागोन पार्सनेल केस दङ बेफोरखौ माबायदि जोङो सिफायना लानो हागोन बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो आरो बेखौ जोंनि गरायसर समष्टिनि MCLA बिथांमोना जोंनि डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलनि सेक्रेटारि दंफैयोमोन आरो बिथांमोना बिबानगिरिमोना बाथ्रा होदों जे थाबैनो बेखौ सावरायलायनानै माबायदि सुस्रांनो हागोन बेखौ सावरायलायनाय जायो आरो बेखौथ' आं बुंखाबाय जोङो जोंनिफ्राय गासिबो UPPLखौनो जोङो वेलफेयाराइजेसन हिसाबै जोङो सापर्ट खालामगोन आरो बेखिनिखौनो जोङो दिनै सावरायनाय जाबाय। बे खेथ्रआव जोङो बिनि सोमोन्दै जिहेथु पलिटिकेलि एजेन्डा थायो गावबा गाव सोरबाया हयथ' थांदो जानो हागौ जोंनिफ्राय जोङो थांनायखौ नुवाखै आरो अलरेडि जायफोरा थांदों बिसोर आगोलावबो जोंजों गैखायामोन। बिनिखायनो आं सान्दों जायफोरा थांदों खायसे खायसे लिडारफोरनि नंखाय बाथ्रा बुंनायाव जाहाथे गोजावनानै गुबुन दोलोआव थाङा बेखौनो आङो दिनै गासै जोंनि XNDB वेलफेयाराइजेसनाव जायफोरा दङ बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नंखाय बाथ्रा बुंनानै खायसेया गुबुन दोलोआव लांनो नाजागोन बेफोरनिफ्राय एसे गोजानाव थाथों बेखौनो आङो खावलायहरदों। जिहेतु दिनै बेखौथ' आं बुंखाबाय गावबा गाव एजेन्डा थायो हयथ' सोरबा साफा सानैया थांनो हानाय खिन्थु जोंनिफ्राय जों थांनायखौ आं नुवाखै आरो रावबो जोंनाव खोन्थानाबो थाङाखै सोरबा थांदोंब्ला खिन्थु जों बेखौ नुवाखै आरो